সবে জয়যুক্ত কৰক আৰু প্ৰমোদ বৰাৰ হাতখন শক্তিশালী কৰক ধন্যবাদ लोगोफोर दायो रायजो राजा नोंथांमोन साफ्रोमनिसिमबो मोनसे आपडेट लाबोनो थाखाय गोसो जादों नैबे प्रेमजित नार्जारि ब्लग चेनेलाव साफ्रोमखौबो बरायबाय लोगोफोर दायो लोगोफोर नोंथांमोना मिथिबाय बे बाय इलेक्शना खाथिनिफ्राय खाथिसिन जानाय लोगो लोगो दिनैहाय बिपिएफ आरो इउपिपिएल मोननैबो पार्टिया बेफोरबायदि माने कम्पारिसन सोलिगासिनो दङ माने बादायलायनाय सोलिगासिनो दं आरो सोर देरहागोन सोर जेनगोन नेक्स्ट इलेक्शन बाय इलेक्शननि थाखायहाय दायो कम्पारिसन सोलिगासिनो दं दान्थे बिदान्थे बेफोरबायदि माने बाथ्राफोर बुंलायनायखौ दिनैहाय नोंथांमोना ससियेल मिडियायावहाय नुगासिनो दंखायो नाथाय बियो मोनसे बारहावा गुदुं बारहावा मानसिनि थाखायहाय मानसिफ्रा जेरै बुंगोन ओरैहाय गेलेमनानैहाय थांगोन सोरहा माने मा बाथ्रा बुंदों बेखौहाय माने एक्सेप्टेबल होननानैहायबो साननाय नङा दिनै मानसिफ्रा जेरै माने बुजायगोन ओरैनो सोरबा सोरबा बेबायदि माने गेलेमनानै थांफागोन आरोखि नाथाय स्टाडि खालामनाय नङा माखासे मानसिफ्रा बेफोरबायदि माने थाखाफोरखौ नायनानैहाय थाखानि लब जानानैहाय बेफोरबायदि माने सोरहा बबेयाव थांगोन बेखौ दिनै रावखौबो दिनैहाय बुंस'नो हाया आरोखि मानसिनि गोसोआ दायो माने ओरैबायदि सेल्फिश जाबाय ओरैबायदि माने सालाक जाबाय ओरैबायदि माने बुद्धियुग जाबाय मानसिनि गोसो बा मनफोरखौ दिनै माने हमनो हाले गावजों गाव लोगोजों लोगोब्लाबो बेनिखायनो दिनैहाय माने सोरनिबा बानजायनायाव ओरै इउपिपिएलआव ब्लड सोरनिबा बानजायनायावहाय दिनैहाय माने बिजेपिआव ब्लड माने बेफोरबायदि माने स्टेडि माइन्ड गैलिया आरोखि मानसिनि गोसोआवहाय आरो दिनैहाय बबे बाथ्राया आरो बबेया थिग दिनैहाय मानसिया बेखौहाय माने सेन्टिमेन्टजों मोजां साननो हानाय गोहोआ खमिलांबाय माने मानसिनि गोसोआवहाय दिनैहाय माने थाखानिल' मोनसे लबिया मोनसे भाब जाबाय लबिया थाखा मोननो थाखायल' दिनैहाय लुबैबाय नाथाय दिनैहाय माने मोजां थासारि मोजां खुंथाय मोजां सासन मोजां बेबायदिनो हारिखौ दैदेननाय अननाय धोरोम खान्थिनि सायाव हारिनि सायाव जाथिनि सायाव बेफोरखौ दैदेननानैहाय लाबोग्राया जाहैबाय दिनैहाय जों ससियेल मिडियायावहाय नुनो मोनो हाग्रामा महिलारिया बेबायदि मोजां खुंथाय लाबोदोंमोन हारि बासियालासे जाथि बासियालासे धोरोम बासियालासे दिनैहाय रायजो राजाफोरखौ गोबानानैहाय हाग्रामा महिलारि साराखौ गोबां मानसिफ्रा दिनैहाय माने अनसायदों औ नंगौ थिग माने बिटिसि लाबोनानै बिथाङा जोबोद बेबायदि रायजो राजाफोरनि सायाव डेभेलपमेन्ट खालामनानै होफैदोंमोन दावहा नांनानै जुजिनानैहाय बोलो गारनानै मेन्टेलि खालामनानैहाय दिनैहाय बिथाङा रायजोखौ सासन खालामदोंमोन गावनि जाथिफोरखौ गोबाना लादोंमोन जाथि बासियालासे बेबायदि धोरोम बासियालासे जाथि बासियालासे बिथाङा दिनै साफ्रोमबो मानसिफोरखौ दिनै बजबनानैहाय लादोंमोन नाथाय दिनै बिथांनि सरकारा बायदोंब्लाबो दिनैहाय माने गोबां मानसिफ्रा बेजोंनो दङ जुग जुग दिनै मानसिफ्रा बिथांनि दैदेननाय बिथांनि आदर्श बिथांनि अननाय धोरोम बासियालासे मानसिखौहाय नायनाय बिथांखौ मोजां मोननानै दिनै गोबां मानसिफ्रानो दिनैहाय जगदान जाबाय थानायखौ दिनैहाय जों नुनो मोनदों अनसायदों रायजो बादशाह शेख কৃষ্ণ সাহা কোষাগর প্রাইমারি কৃষ্ণ সাহা এতিয়া সালটারি গাঁৱৰ চান্দামাৰী বিজেপি দলৰ সবিতা সূত্ৰধৰ এখেতৰ দলটোক সাজু হ'বলৈ অনুৰোধ কৰিলোঁ প্ৰথমতে আছে সবিতা সূত্ৰধৰ বিজেপি সদস্য সবিতা সূত্রধর চম্পাবতী সূত্রধর শুক্লা সূত্রধর মালতী রায় টিলুবলা সূত্রধর
बेबायदि माने खायदा कौशल खालामगासिनो दं। बिथाङा सासे बिटिआर एग्रिमेन्ट खालामनायाव सासे सिगनेटरि बा सहि होग्रा सासे व्यक्तिमोन। बिथांखौनो दिनैहाय माने बिथांनि गेजेरजोंसो दिनैहाय माने बिटिआर सुक्तिया जादों होननानैहाय बिटिआर एग्रिमेन्टआ जादों होननानैहाय दिनै जों बुंनो हायो। बिथाङा सहि होआमोनब्ला बिटिआर एग्रिमेन्टनि थाखायहाय बे बिटिआर एग्रिमेन्टआबो जानाय नङामोन। बिथांनि सहि होनायनि गेजेरजोंसो दिनैहाय माने बिटिआर एग्रिमेन्टआ जानानैहाय फैदों। नाथाय दिनैहाय माने बिटिआर एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव दिनै बिथांखौ माने जेलावहाय दोनबाय थाखो, बिसोर मोनसे कुइसना। मोजां मोनबायब्ला अननानैहाय साबस्क्राइब खालामना होदो, ओमफ्राय कमेन्ट खालामदो, ओमफ्राय लाइक खालामदो लोगोफोर। दाने फैबाय थानाय समावहाय आंबो जेन माने भिडिअखौ लाबोबाय थानो हायो हारिनि थाखायहाय। हामबायसै बिदिब्ला थेंक इउ, बाय बाय। চবে জয়যুক্ত কৰক আৰু প্ৰমোদ বৰুৱাৰ হাতখন শক্তিশালী কৰক। ধন্যবাদ। কিন্তু কিমান অসমীয়াই আজি বড়ো ভাষা কৈছে নকয়। नागिर बायदों हालाय हाफाय बोदोर गोसोआ। बिटिआरनि सुक्तियाव जेफोर दफाफ्रा जोंहा मावफुंजानांगौमोन दिनै बेफोरो दिनैसिमहालागै मावफुंजायाखै। सोबख'नाय नासयनाय सुथुरनि इनाय खान्थिखौ सहाय हाया आंनि गोरबोआ। सोबख'नाय नासयनाय सुथुरनि इनाय खान्थिखौ सोंनायनि फिन होनो रावबो गैया, आंनो सोंनायनि फिन होनो रावबो गैया। अख्रां सानि राजा लामाजों थाबायलांबोलाबो नोंखौ नुवा। अख्रां सानि राजा लामाजों